दिनै जोंहा निज्लानि इक' टुरिजम बेखेवनायाव मोनसे अनुभब खालामदों आरोखि जोंनि जायगाया गोग्लैसोनाय नङा होमबा खिन्थु अब्लाबो नैबे टुरिजम स्पट बेखेवनायनि उनावहाय बहाय जे इसेबां मानसि फैदों आं बेखौ सानाखैमोन आरोखि बेथ' जायगानि मानसि जानाय नङा गारि लाना फैनाया गोजाननि थिग आं सानदों जुदिहाय जोंनि बे निज्ला टुरिजम इक' टुरिजमनि जुदि मेनेजमेन्टआ आरोबाव जुदि साबसिन जुदि जायोब्ला बा जोङो जेसेबां बे फैदों आलासि बाहेरानिफ्राय टुरिजमफोर बिसोरखौ जोङो जुदि मोजाङै जुदि बेब'हार खालामोब्ला मोजाङै जुदि जोथोन लायोब्ला नांगौ जुदि फेसिलिटिखौ होनो हायोब्ला होनबा आरो साबसिन जाबावगोन आरो जों साबसिनखौनो लुबैदों दा आं नुदों जे जिल्लायावनो गासै आङो दा दहाय मोनसे खालामबोबाय साननैसो सिगां मोननै खालामदों आरो दिनै जों बेजों आरो खालामबावनाय जाहैबाय आरोखि मोजां जायगायाथ' मोजां खोब मोजां दा जोङो बिटिसि ओनसोलाव टुरिजम एरियाखौनो होन बे पिकनिक स्पटखौनो होन दा आपग्रेडेसन खालामनायनि थाखाय दा जों सिन्था खालामगासिनो दङ दा बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा बा जोंनि बेखार सेंग्राफ्रा माने ओरैनो फरायनानै थानाय सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बेजों एसे माने एसेबाबो जाहाथे माने आर्निं खालामनो हायो आं बेखौ माने आसा खालामदों आरो खालामथों जों बेखौनो लुबैदों आरो इयुनाव जाहाथे बे निज्लानि माने पिकनिक स्पटखौ जाय मेनेजमेन्टफोर दङ बिसोर जाहाथे एसे डेभेलप खालामनानै लायो जोंनिफ्रायबो नायगोन जोङो जोंनि सरकारनिफ्रायबो जोङो सहाय खालामगोन जायखिजाया मोजां जानांगौ साबसिननिफ्राय हामसिन जाथों बाहेरानि मानसिफ्रा फैथों जोंनि बिटिसि ओनसोलाव मानसिफ्रा हाबनो आवगायाव एसे गियोमोन ना जोंनाव एक्सट्रिमिजमनि बायदिसिनानि थाखाय गियोमोन नङा होमबा दा जोंनि जायगायाव गोबां मानसि फैबाय आरोखि दा गिलिया आरो बेबायदि जुदि जोङो फेस्टिभेल माबा मोनसे खुंनायनि गेजेरजों बाहेरानि मानसिखौ जुदि जों लाबोनो हायोब्ला जोंनि ओनसोलाव माने जोङो जोंनि ओनसोलखौ जों फकासिं खालामनो हागोन बहाय जे असान्थि बा बेबायदि जे असान्थि गैला दावराव दावसि गैला नैबे मेसेजआ थांगोन आरो बे मेसेजाव थाङोब्ला होमबाना बाहेरानि मानसिफ्रा हाबगोन मिथिबाय बेरायनायजों लोगोसे गिदिर जुदि मानसिफोर फैयोब्ला जायगा नायनानै जायगा टुरिजम गिदिर सेन्टार खालामगोन इक' टुरिजम गिदिर खालामफैगोन इनभेस्टमेन्ट खालामफैगोन इन्डास्ट्रि खालामफैगोन जोंथ' बेखौनो लुबैयाखै होनबा गतिके बेजों सोमोन्दो दं गतिके जों दा हानाय माने जेसेबां हायो जोंनि माने बाहेरानि मानसिखौ आउटसाइडनि मानसिखौ बेफोरनि गेजेरजों जोङो मोजाङै जों जे बेवहाय बिभिन्न जाथि गस्थि जयैनो दङ आरो जों जे बयबो माने आलासि सिबियो बे टुरिजमनि गेजेरजों जों मिथिहोनो हागोन आरोखि सार मैया